खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 24 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै लोगोफोर नोंथांमोना आंखौ फेसबुक पेजनि गेजेराव फल' खालामबानो जाबाय आरो लिंकखौ आङो गाहायाव होदों आरो नैबेखौ नायबानो जाबाय बे थांनानै नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमरिकाटा पुलिस आउटपस्टनि लामा साखाथियाव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। थैनाय सुबुङा सोरमोन बबेनिफ्राय फैदोंमोन बेखौ मिथिनो मोननाय जायाखै नाथाय थैनाय सुबुङा सादुनि गस्ला गाननाय आरो दारि खानाय गोलावमोन। चिरां जिल्लायाव गले गले सिखावनि उदखारि सोमजिदों। गंसे बर' नखरनिफ्राय खेबसेनो गंनै बाइकखौ खावना लांखुमादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि मयथम दाखिनगाव गामिनि सुबोध चन्द्र ब्रह्मनि नखराव हर गेजेरनि समाव खाबु लानानै माखासे दुथां सिखावफोरा गंसे ग्लेमार बाइक आरो गंसे स्कुटिखौ खावना लांखुमादों। लोगोसे सिखावफोरा खावना लांनानै दरजाखौबो खाथेना गालांदों। गुवाहाटी नोगोरमायाव कंकन डेका मुंनि सासे गुटखा जाग्रा सुबुङा सिखर पान मसाला गुटखानि पेकेट सिङाव मासे थैना थानाय गांगमाखौ एबा ककरचखौ मोननो हादों। उनाव कंकन डेकाया सिखर कम्पानिनि अफिसियेल मेलाव बे जाथायखौ फोरमायहरनानै बे जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय खावलायहरनाय जादों। आसामनि डिब्रुगड़ जिल्लायाव गिथाव बाथाव अर खामदों। डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय टेङाघाटनिफ्राय 5 किल'मिटार गोजानाव अल इन्डिया लिमिटेड कम्पानिनि गेस पाइप लाइनाव हरखाबै गिथाव बाथाव अर खामदोंमोन। उनाव अर खोमोर हानजाया फैनानै अरखौ कन्ट्रलाव लाबोनो हादों आरो बे जाथायाव रावबो जेबो जायाखै आरो बे अरा सिखावफोरा थाव फाननो नागिरनाय समाव खामदों होननानै सन्देह खालामनाय जादों। चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा रेन्जनि आवथायाव हाग्रा बिफाना गोख्रों सिग्रोमनानै सासे जुनार बुथारग्रा फलानखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय फलाननि मुङा जाबाय चक्र ब्रह्म। चक्र ब्रह्मखौ हाग्रा बिफाना हाग्रा गेजेराव हाथियारजों लोगोसे हमनो हादों। चक्र ब्रह्मआ बुंनाय बायदिब्ला गावजों लोगोसे सासे दंबावोमोन नाथाय गावनि लोगोआ खारखोमानो हादों आरो गावसोर अमा बुथारनो थाखाय हाग्रायाव थांदोंमोन होननानै फोरमायदों। आसाम पुलिसा सानै सिखावखौ गुलि गावदों। आसाम पुलिसा गुवाहाटी नोगोरमानि गीतानगर पुलिसजों एरेस्ट खालामजानाय गासै सानै सिखावखौ पुलिस कास्टडिनिफ्राय खारखोमानो नागिरनायनि जाहोनाव सानैखौबो गुलि गावदों आरो बिसोर सानैबो गोब्राब जोखोम जादों। दा बिसोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। गुलि गावजानाय सानै सिखावफोरनि मुङा जाबाय मुकेश कुमार आरो गौरव पाल। उत्तर प्रदेश रायजोनि पार्दुवालीआव सासे सुबुङा गावनि लोगोनि बानायसोखौ इनाय बुथारनानै खारखोमानायनि उनाव गावबो गंसे ट्राकजों सौजानानै जाब्रबथाय जानानै जिउ गोमादों। थैनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय नरेश यादव। 32 बोसोर बैसोनि नरेश यादवआ गावनि लोगो फाहिमजों नांलाय खमलाय जानायाव फाहिमनि बानायसो सुभानखौ बुथारनानै खारखोमाना दंमोन आरो बे जाथायखौ लानानै रायजो राजाफोरा दायनिगिरिखौ गसायानो साजा बायनानै बुंथिदों। साथाम सेंग्राफोरा बाजार गेजेराव हाबनानै दांख्लाब सुख्लाब खालामदों। तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय कान्चीपुरमाव साथाम मास्क गाननाय सेंग्राफोरा बाजार गेजेराव हाबनानै गोबां मानसिफोरखौ सिखा गोबौजों गाग्लोबनानै रां लाना खारलांदों। गासै 7 सुबुंफोरखौ सिखा गोबौजों गाग्लोबनानै रांखौ लुथिदों आरो बिसोरो ड्राग्स बायनो थाखाय बे जाथायखौ इनाय खालामदों होननानै रायजोफोरा फोरमायदों। उनाव पुलिसा बे जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै जाथायखौ नायबिजिरनाय जादों आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होगोन होननानै तामिलनाडु पुलिसा रादाय होदों आरो बे गाग्लोबनाय जाथायाव रावनिबो जिउ खहा जानाय खौरांखौ मोननाय जायाखै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 4 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों।
छत्तीसगढ़ रायजोनि कावारदायाव गंसे स्पिडआव खारबाय थानाय गारिया हरखाबै गोथौ हाखराव गोलैनानै साब्रै सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन साब्रै सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ जेब्ला बिसोरो आलाहाबादाव आलासि मानसि थैनाय नखराव थांना फैदोंमोन आरो न' फारसे थांफिनबाय थादोंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि सानी लियनखौ बुथारनो थाखाय हुमखि हरदों। बिथांखौ बुथारनो थाखाय हुमखि हरदों होननानै बिथाङा गावनो फोरमायदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।